जों थांनाय 34 बोसोर आखायाव हाथियार लाना खुलुमबाय BTR रायजोनि थाखाय मोनसे जोबोद दुखु गोनां खोथा बे खोथायानो जाहैबाय BTR रेकर्डनि दफा बायदि 6.3 स्कुल आरो कलेज जायफोर स्कुल आरो कलेजा दासिमबो सरकारि जायाखै बे सरकारि जाय स्कुल आरो कलेजखौ BTR रेकर्डनि दफा बायदि सरकारि खालामनाय जागोन होननानै आसाम गभर्नमेन्ट आरो सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ रादाय खादोंमोन नाथाय आसाम सरकारनिफ्राय BTC रायजोनिसिम गांसे लाइजाम बे लाइजामानो जाहैबाय बेयाव बेबायदि लिरदों जे आसाम गभर्नमेन्टनि थाखाय मोनसेबो कलेज आरो मोनसेबो स्कुलखौ आसाम गभर्नमेन्टआ सरकारि खालामनो हानाय नङा होननानै BTR रायजोनो बे लाइजामखौ हरदों जोबोर दुखु गोनां दिनै गोबां रायजो आरो मास्टरफोरा इन्टेलेक्चुवेल रायजोफोरा सानदोंमोन स्कुल आरो कलेजखौ आसाम सरकारा प्रभिन्सियेलाइज खालामसिगोन बा सरकारि खालामसिगोन होननानै नाथाय आसाम सरकारा खनसेयावनो नैबे लाइजामजों BTR रेकर्डनि 6.3 दफाखौ आरो बे रादायखौ आसाम सरकारा दिनै सिफायबाय आरो बोफ्लेजोबबाय दिनै जोंनि माहारियारि आफाद आरो रायजोफोरा मा बुंगोन जाय सरकारा दिनै आसा होदोंमोन सरकारि नङै स्कुल आरो सरकारि नङै कलेजफोरखौ सरकारि खालामनायनि नाथाय गांसे लाइजामजोंनो बे खोथाखौ फोसावबाय जे आसाम गभर्नमेन्टआ दासिम स्कुल आरो कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामनायनि सरकारि खालामनायनि जेबो राहा गैया होननानै बुंखाबाय आरो नै दाखालि बावै BTRआव 10टा कलेज सरकारि खालामबाय होनना फोसावनायनि सायावबो नै मार्चनि 13 तारिख आंनियाव गांसे लाइजाम फैबाय बेवहाय बेबायदि लिरदों देयर इज नो गभर्नमेन्ट एमेन्डमेन्ट बिल देयर इज नो गभर्नमेन्ट एमेन्डमेन्ट बिल इन कानेक्शन विथ provincialization of 10 nose of degree college under BTR BTRआव दाखालि बावै जानाय 10टा कलेजआबो जेबो गभर्नमेन्टनि एमेन्डमेन्ट बिल गैया होननानै दिनै बे लाइजामखौ हरदों बेसेबां दुखु गोनां नोंथांमोना गाव खालामना लानो हागोन नाथाय बेथनखौबो नों गावसोरनो होनांगोन जोङो नोंथांमोननि बे कलेजनि बेथन होनाया जोंनि फान्डजों जेबो सोमोन्दो गैया होननानै बे लाइजामाव बिथांमोना जोंनो लिरनानै हरदों जोबोर दुखु गोनां खोथा आंनि सावरायनायाव बिथांमोना फोरमायदों बे देरसिन गोरोन्थिखौ प्रमद बर' सार बिथाङा खालामनाङामोन होननानै गोजौ लेभेलनि अफिसारा बुंदों इलेक्शननि थाखाय बे नाटकखौ खालामनाया जोंनि बर' रायजो राजानि थाखाय दुखु गोनां खोथा दिनै बिनि थाखाय सोर धरना होगोन एबसु आबो बर' साहित्य सभा बा सोरबा बनसु बा सोरबा BSU सोर धरना होगोन बिनि थाखाय दिनै गोबां आसा खालामदों रायजोआ सरकारि जामारगोन नामा नाथाय दिनै बेबायदि मोनसे लेटारखौ आसाम सरकार लिरना हरखाबाय ओरैबायदि लिरनानै हरदों इट इज नट पसिबल फर स्टेट गभर्नमेन्ट टु प्रभिन्सियेलाइज द कलेज बहुत दुखु गोनां खोथा बेखौथ' दिनै रायजोनो मोनथिहोआखै रावबो खनसेयावनो बोफ्लेजोबबाय बे 6.3 दफाखौ दानिया जाय सरकारा दिनै बे 6.3 दफाखौ नाटसाट खालामबाय बे सरकारनि लिडारफोरखौ हमदो दानिया जोंनि बर' रायजो राजाया दिनै आं बे खोथाखौ मिथिहोबाय बे लेटारखौ आं नोंथांमोननो होगोन नोंथांमोना मोजाङै नायब्लानो जाबाय जों थांनाय 34 बोसोर आखायाव हाथियार लानानै नांनायनि उनाव बे जारिमिनाव मख'जाथाव साननि थाखायनो जों नेगासिनो दंमोन दिनै बे जालांबाय दिनै गोरोबथा खालामबाय जों सहि होबाय जों आसा खालामो जि गोरोबथा जाबाय बे गोरोबथाया जोंनि गेजेराव गोदान मोनसे मुगा लाबोगोन गोदान मोनसे सानखांथि लाबोगोन आरो गोजोननाय खौसेथि आरो दावगानायखौ लाबोगोन होननानै जों आसा खालामदों जुदि सरकारा आखरे गासैबो बे एग्रिमेन्टनि बा गोरोबथानि क्ल'जफोरखौ जाफुंहोयो
जों बेखौ रायलायनायनि गेजेरजों सानज्लायनोसै माबायदि जों दावगालांनो हायो। जोंनि गेजेराव आं सानो जे खौसे जानायानो सेथि। जों खौसेयै माबायदि दावगालांनो हायो आरो मा खालामगोन। जोंहा पार्टि दं, नोंथांमोनबो दं, गासै बर' रायजो राजाबो दं। बेनि गासैनिबो खोथाफोरखौ नोजोर होनानै लानानै जों दावगालांगोन। गिबियाव गासै बर' रायजो राजा आरो जायफोरा दावहायावहाय बाहागो लाबोदों, खस्थ' मोनदों, दुखु मोनदों, बिसोरनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरनाय थाबाय। दिनैनि साना मोनसे हिस्ट'रिक सान। बेयो मोनसे बर'नि जारिमिनारि सान आरो दिनैनि सानावहाय मोनसे जों गोदान परिबेस मोनबाय, जाय परिबेसाव जोङो गोजोनै रायजो बा जौगानायनि मोनसे खाबुखौ दिनै जों मोननो हाबाय। आं बेखौनो बुंनो सानो, जों दिनैहाय इनक्लुसिभ पलिसिखौ जों लानानै आवगायबोदों। जों हाग्रायावमोन, नाथाय जों दिनैहाय बे प्रेजेन्ट पलिटिक्सखौ जों फोथायनानै दिनै रायजो राजानि गांनाय उखैनायखौ सनमान होनानै जों दिनै ओंखारबोदों। आरो जों सानो बे एकर्डनि गेजेरजों जों बर'नि जेंनाखौ सुफुंनो हाथारगोन आरो जों बयखौबो खावलायो जोंखौ मदद खालामनांगोन आरो जोंल' जाया, बयबो रायजो राजायानो मदद खालामनानै बेखौ जयैनो जोङो मावफुंलांनांगोन। गोजोन्थों।